खुलुमबाय रायजोफोर, दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै थांनायनि 12 मे खालि पटबरजरा टिपकाय दुलिगावनि सिलबाम गामियाव गंसे नखरखौ इभेक्सन खालामनाय जादोंमोन। तार'नि माराक मुंनि सासे गार' आइजोनि न'खौ इभेक्सन खालामनाय जादोंमोन, लोगोसेनो बिथांमोननि आबादफोरखौबो नष्ट खालामनाय जादोंमोन। इभेक्सन खालामजानाय तार'नि माराकआ माखासे अजद दैखांनायखौबो नुनो मोन्दोंमोन। बे जाथायनि सायावनो बर' समाजनि माखासे आफादफोर आरो गार' समाजनि आफादफोरा लोगोसेयै सावरायलायनायनि उनाव ससियेल मिडियायाव रायजो राजानिसिम माखासे बाथ्राफोरखौ फोरमायना होनायखौ नुनो मोन्दों। बर'लेण्ड सुरक्षा मन्चनि मावफुं आफादनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि, मिरु गार' फरायसा आफादनि आफादगिरि त्रिवेन सांमा, परबतजरा गार' फरायसा आफादनि नेहाथारि माजेस माराक आरो परबतजरा ट्राइबेल संघनि आफादगिरि निरन्जन ब्रह्म आरो परबतजरा जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि सम्राट हाज'वारि आरो गोबां आफादनि दैदेनगिरिफोरा लोगोसेयै 22 मे खालाराव इभेक्सन खालामजानाय तार'नि माराकनि सायाव गुवारै सावरायलायनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। बर'लेण्ड सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया फोरमायनाय बायदिब्ला इभेक्सन खालामनाया गार' आइजोनि थाखाय खालामाखै होनना बुंदों, नाथाय सासे मुस्लिम सुबुंनि थाखायसो खालामदों होनना फोरमायदों। तार'नि माराकआ सासे मुसलमान हौवाजों हाबा जादोंमोन आरो बै मुसलमाना गार' हिन्जाव लानानै परबतजरायाव दुलिगावनि सिलबाम गामियाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लक हाखौ बायनानै लाफैदोंमोन आरो बे हायावनो न' बां लुनानै बायदि रोखोमनि आबादफोरखौ मावनो लाजेनदोंमोन, जेराव ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव ट्राइबेलनि अनगायै गुबुन सुबुङा हा बायना थानो मोना। बे नोजोरजोंसो इभेक्सनखौ खालामनाय जादों होनना दावराव देख्रेब नार्जारिया फोरमायदों। परबतजरा ओनसोलनि गासैबो आफादफोरानो मुसलमान सुबुंनि हेंथायै इभेक्सन खालामनायाव सापर्ट खालामदों होनना बुंदों। मख'नो गोनांदि सोरबा ट्राइबेल हिन्जावसाया नन ट्राइबेलजों हाबा जाब्लानो ट्राइबेलफोरनि मोनथायखौ होनाय जानाय नङा होननानै सावरायलायनाय जादों होननानै बुंदों। बिटिसिआव ट्राइबेलनि हाखौ सोरबा नन ट्राइबेल सुबुङा लादोंब्ला बे बेलायाव गोख्रोङै गसंथागोन होननानै बुंदों बर'लेण्ड सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। बिटिआरआव ना हमग्राफोरखौ हमदों। बिटिआर सरकारनि ना फिसिथाय सिएचडि बिफाना आसाम सरकारनि आयेन बायदियै 5 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम ना हमोब्ला दायनिगिरि जायो। जि समाव नाया बिदै होयो बे समाव ना हमनो मोना। मैयानि समाव दिप्लाय बिलनि साखाथियाव थानाय बामनिगावआव माखासे ना हमग्राफोरा ना हमबाय थानाय समावनो बिटिआर सरकारनि ना फिसिथाय सिएचडि बिफाना थांनानै गोख्रों एक्सन लाहैनायखौ नुनो मोन्दों। गासैबो नाफोरखौ दैयाव हगारना होफिनदों आरो ना हमग्रा माखासे आगजुफोरखौबो सिमफायना होनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि गारबोनाय बोसोरफोरावबो बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव ना हमबाय थानाय समावनो सिएचडि बिफाना गोख्रों एक्सन लानायखौ नुनो मोनबोदों। बे समाव ना हमग्राफोरनि सायाव एक्सन लादोंब्लाबो नाथाय ना हमग्राफोरखौ बुजायनानै जाहाथे 5 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम नाखौ हमा, जि समाव नाफोरा बिदै दैनायनि सम, बिदै दैनाय समावनो नाखौ हमनानै जायोब्ला इयुनाव लकेल नानि जोलैयानो जोबलांगोन, बेखौ नोजोर होनानै जेन बिदै दैनाय समाव नाखौ हमा बिनि थाखाय गोख्रोङै खामानि मावबोगासिनो दङ। जुदि बुजायसेयावबो ना हमनायखौ नागाराब्ला 5,000 जुरिमानाजों लोगोसे 6 दाननि जेलबो जानांगोन होननानै बुंदों सिएचडि बिफाननिफ्राय। थांनाय 28 मेनि हराव क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बालागाव मेरालटलायाव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। गोख्रों अखा आरो सारअन्थाइ गावनायाव रुबिन सरन मुंनि न'आ हरनि समावनो खामनानै सेवहांगार जालांजोबदों। मिथिनाय बायदिब्ला रुबिन सरनहा गंसेल' न' दङमोन, बेयावनो गासै 6 नखरनि सुबुंफोरा उन्दुनानै दङमोन। मिथिनाय बादिब्ला रुबिन सरनआ गुबुन जायगायावसो खामानि मावनो थांदों होनना फोरमायदों। दुखुनांथावदि संसार जानायाव नखर मोनसेयाव जेसेबां मुवा बेसादफोर दङमोन गासैबो खामनानै सेवहांगार जालांजोबदों होनना खौरां मोन्दों। जाथायनि सायाव खौरां मोननानै 1 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जुरन बसुमतारिया दुखुथिया नखरनिसिम थांनानै खौरां लाहैदों आरो न' लुना थानो थाखाय मोजां त्रिपाल बायनानै होदों आरो जानो थाखाय माइरंबो बायनानै हैदों।
सरकारनिफ्राय दुखुथिया नखरनो मोजां थानो थाखाय न' लुना होनायनिबो बाथ्रा बुंदों एमएलए जुरन बसुमतारिया। साननैसो आगोलाव गरेस्वरनि खिंनिमारि गामिनि 24 बोसोर बैसोनि बितुपन राजबंशी मुंनि सासे लाइमोना गोमानानै दंमोन, जेराव गोमाना थानाय बितुपन राजबंशीखौ गोख्रैनो नागिरना दिहुननो थाखाय नखरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो-राजाया पुलिसनिसिम गोख्रों दाबि खालामदोंमोन। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 20 मेनिफ्रायनो बितुपनखौ नागिरना दिहुननो नाजाबोदोंमोन। मैयानि समाव गरेस्वर पुलिस, डिमाकुसि पुलिस, बरनदि हाग्रा बिफाना गोख्रोङै नागिरनानै बगामातिनि सानजाहा बरनदि अरनबारिनि गेजेर बाहागोनिफ्राय बितुपननि गोथै देहाखौ बोखांनो हादों होनना खौरां मोन्दों। गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरबाय होनना मिथिनो मोन्दों। बारग' सोलोंथाइ मन्थ्रि रुंसारि थानेश्वर बर'नि सारादुखौ मैया 29 मेआव खुंनाय जायो। गरेस्वरनि गुरमुआव रुंसारि थानेश्वर बर'नि सारादुखौ खुंनाय जायो। बिथां गेदेमानि सारादुआव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म, बिकेडब्लिउएससिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि, बाथौ महासभानि नेहाथारि एमएलए जलेन दैमारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, माखासे राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो समाज सिबियारि रायजो-राजाफोरा बाहागो लादोंमोन। बिथांनि सारादुखौ गुरमुनि बाथौ थानसालियाव खुंफुंनाय जादोंमोन। बाक्सा जिल्लानि लोखि बाजाराव साथाम बर'फोरनि गलाया हरनि समाव खामनानै सेवहांगार जादों। दिन' बसुमतारि, क्रिस बसुमतारि आरो सन्दिप कुमार ब्रह्म बिथांमोननि गलाया हरनि समाव हारसिङै खामनानै सेवहांगार जानायखौ फोथायनो हायाखै बिथांमोना। नाथाय बेयाव सोरबा दुथांनि आखाइ दं नामा बेखौ सन्देह खालामनाय जादों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला 2 लाख 6 लाख रांनि मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जालांजोबदों होननानै फोरमायदों। पदबतजरानि मदाथियाव गंसे दंफांनि दालांनिफ्राय गिख्रंथावै गंसे बालि लाना थांनाय ट्राकआ दालांआ बायनानै गोग्लैलांदों। जायगानि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला दालांआ दंफांनि दालां। दालांनि साखाथियावनो साइन बर्ड लिरना दोनखादों दि दालांआ हेभि लड लानो हाया, लोरबां, नाथाय ड्राइभारनि जरजुलुम अख्रायै दालां साजों हेभि लड लाना थांनायाव दालांआ गेजेरावनो बायस'दों आरो ट्राकआ गोग्लैलांदों। বাবু সরল পর নেন পাট দিয়ে না